आंना मा दारियालै होनबाय माथो दारियानो गैया होनबाय धनिरामा माथो दारियानो गैया बेनोथ' घटनाया होनबाय आंखौ धनिराम होनो आं हाजिरा मावनोसो ओंखारदों दा आङो खमला सिंना धनिराम मानसिया हाजिरा मावो नामा बै मानसिया होनदोंमोननो 12 बोसोरनि उनावहाय आं नोंसिनाव खेबसे थांगोन दे होनदोंमोननो मानसिनि जिबनावहाय इसोरा बिनाय मानिखौ होयो जोङो जि बिदों बेखौ होयो होनानैबो नायो ओमफ्राय होना नायखांनानै मा खालामोनो लानानैबो थांफिनो जुदि नोंहा पबित्र आत्मा शक्ति पावर गैयाब्ला बै दुखु खस्थ समस्यायावनो नोङो मा उनफिनलांगोन नोंनि मुकुटखौ रावबो लानो हायैफोरबादिनो रावबो सेनानै लानो हायैफोरबादिनो नोङो हमथाना लाखि बायख'जों गोरोबहोनानै गोबां मोजां बुंलांबाय बिसोरनि सायावबो इसोरना गिदिर इसोरनि आशीर्बाद थाथोंसै आरो लोगोसे दानसे सिगां खालामनाय मन्थु फंबाय बिथांखौ इसोरनाव धन्यबाद होयो आरो लोगोसे बे मण्डलिनि साफ्रोमखौबो इसोरनाव धन्यबाद होबाय आरो आंजों लोगोसे फैफानाय साफ्रोमखौबो इसोरनाव धन्यबाद होयो मानोना दिन बोथोरा खाथि जाबोबाय आरो जोङो दा मा होनो मोजां इसोरजों नांथाबना थानाय दिन बोथोर फैबाय आरो दिनै गाबोन मा जागोन जों रावबो मिथिया बेनिखायनो जोङो बिराद गेदेर इसोरजों अनजानायखाय जों आरोबाव गेदेर इसोरखौ अनबावनांगोन होनना बुंदों आरोखि माने जों बिराद गिदिर इसोरजों अनजाबाय जोंल' नङा नोंसोरल' नङा बयबो इसोरजों बिराद गिदिर अनजानाय बेनिखायनो जों इसोरखौ आरो गेदेर अनबावनांगोन होनना बुंदों आरो इसोरा जोंनो मा प्रतिका खालामदों मा होनो होननानै बे प्रतिकानि थाखायनो जोङो नेनानै दंगासिनो दङ जाहाथे जोङो बे इसोरा प्रतिका लाखानाय समाय लाखानाय मोनफ्रामबो जोङो मोननो जेन हायो जोङो दिनै बेबादिनो बे प्रतिका लाखानाय जोंनो होनो गोनांखौ जोङो मोनहैयाब्ला गोबां दुखुआव गोलैगोन बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जों इसोरा बुंखादों आं थांनोसै थांनानै आरो आङो फैफिनगोन जेब्ला नोंसिनि लागै आङो न' 3थिं खालामना दोनहैखानि जेब्ला न'आ लुखांगोन अब्ला आङो फैफिनगोन फैनानै आं नोंसोरखौ लानानै थांफैफिनगोन होनखादों बेनिखायनो दिनै न' लुनायनि थाखायबो दिनै बेबादिनो टेस्टिमनि होनानै खोन्थाबाय नोंगौ जोङो दा जों बाहाय हावरियाब्लाबो जोङो न'खौ लुनाया जोङो सोरगोआवसो लुदों बेनिखायनो जोङो बाहाय हावरियाब्लाबो जोंहा सोरगोआव न' दङ बे न'खौ जोङो बानायगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो दा इसोरजों मोजां नांथाबना थायोब्लासो जोङो बे न'खौबो लुखांनो हागोन नङाबा जों न'खौ लुखांनो हानाय नङा प्रयसुल' बेनिखायनो आङो मोनसे उदाहरन होनो नागिरदों सासे मानसिनि नामा धनिराममोन धनिराम बयबो धनिराम होनो धनिराम बबाव थांनोब्रा बिसोरा हाजिरा मावनोसो थांदों बिराद लाजिनाय फैबाय थोद साला आंखौ धनिराम होनो आं हाजिरा मावनोसो ओंखारदों दा आङो खमला सिंना धनिराम मानसिया हाजिरा मावो नामा होननानै बिराद दुखु नाङो आरो बियो साला आंखौ धनिराम होनोलै मानसिफ्रा आङो जों हाजिरा मावनोसो ओंखारदों मा उफाय आंलाय आङो बे जायगायाव थाला नामाब्रा गोसोआव सानखांबाय बिहा आं बे जायगायाव थालिया खोमा मानो होनब्ला अखा नायब्लानो आं हाजिरा मावनो ओंखारलाङो हाजिरा मावनो थांनायावनो आंखौ धनिराम होननानै बबाव थाङो होननानै सोङो बेसेबां लासिं खोथा आं बे जायगायाव थालालै ओरै सानबाय बियो आं बे जायगायाव थानाय नंलिया आं खारनोसै गथ' गथाय बिसि फिसा आङो खबरबो होलिया आङो दिनैनो थांखाथारनोसै होननानै हाजिराबो मावहैला आङो दिनैनो थांखानोसै आं बबाव थांगोन आंहा थांखि गैया थांनोसै आं गोजान जायगायाव थांनोसै आं ओरै होननानै बियो सानबाय बिनिफ्राय बियो थांमारबाय थाङै मस्थ' सान्दुं गोसा बिराद सान्दुं थिं एखेबारे बेनिफ्राय मा जाहैबाय थांगासिनो दं गोलोमदै सेखने न'आवबो खबर गैया खोन्थायाखैबो आरो बबाव थांगोन बेनिबो थांखि गैया
बिदि जाबाय थांनानै बियो बिराद फोथार गुवाराव मानबाय बियो फांसे फाख्रि दंफां गिदिर नुबाय बियो हाब इमान सान्दुं गोसा दसे जिरायनोसैलां बेयावनो ओरै होननानै बियो दसे जिरायबाय जिरायनायावनो ओरै ओरैसो खिन्थ'लांबाय मानसिया दे दसे उन्दुनोसैलां बेयावनो ओंखामबो उखैबाय दसे उन्दुनोसैलां होननानै दुमफ्ला उन्दुना थाबाय आरो मोनसे जायगायाव सासे मानसिया बेनि नामा दारियालाय आरो औ दारिया बबाव थांलै होनना बुङो दारियानो गैया आंखौ दारिया होनदों मानसिफ्रा लासिं सिंलै आंहा दारियानो गैया आंखौ दारिया होनो मा लासिं सिं बे जायगानि मानसिफ्रा आंखौ मिथिजोब्बाय दारिया होननानै दारियानो गैया आंहा थाला खोमालै आंबो बे जायगायाव खारनोसै खोमालै न' बां हिनजाव बाद होदो थांसै दिनैनो ओंखारलांसै बेबो बिदिनो दुखुजों ओंखारलांबाय जाहैबाय ओंखारलांबाय थाङो बै धनिराम उन्दुनाय दंफां सायावसो मोनहैबाय बियो नै माथो उन्दुनासो दंलै आंबो दसे जिरायनोसैलै बेयावनो एफा सान्दुं गोसा होननानै बेनिफ्राय बेबो जिरायनायावनो थिनथ'नो ओंखारलांबाय बेबो उन्दुबायब्ला आंबो उन्दुनोसै खोमालाय बेबो उन्दुबाय सानैबो उन्दुबाय दानिया मा जाहैबाय धनिरामा सिरि मोनबाय माथो दहाय आं हारसिंल'सो उन्दुग्रा बेलाय बबेनि फैनानै उन्दुफैदेरखो आंजोंलाय ओरै सानबाय धनिरामा ओमफ्राय हाब बेबो जि उन्दुथारदोंब्रा आं बादिनो ओंखाम उखैदों खोमालै बेबो सानबायनो बेनिफ्राय दसे थानानै बेबो सिरिबाय माथो बेबो सिखारबाय हाब नोंथाङालाय बबाव थांदोंब्रा बबेनि जाखो होनबाय धनिरामा सोंबाय आं दहाय हारसिंल'सो उन्दुदोंमोन नोंथाङा फैनानै उन्दुदो फैबाय आंजों ओरै जाबाय आंनि नामा दारियालै होनबायनो माथो दारियानो गैया होनबायनो धनिरामा माथो दारियानो गैया बेनोथ' घटनाया होनबायनो बेनोथ' घटनाया साला दारियानो गैया आंखौ दारिया होनो लाजिनाय फैया नामा आंहा ओरै होनबायनो लासिं सिंना लाजिनाय फैना आंहाबो एखे घटनालै नुबायनो बेहा आंनि नामाबो धनिरामलै नुवाखै सिखा खंखाइ लादों आङो हाजिरा मावनो फैदोंमोन आङो होनबायनो बे धनिराम मानसिया हाजिरा मावो सोरबा लाजिनाय फैया होनबाय माथो एखे घटनालै होनबायनो बेहाबो माथो एखे घटनालै दालाय माथो खालामनांगौ जाखो खारनोसै अबेबा गोजान जायगायाव थांना थाहैनोसै ओरै होनबायनो ओमफ्राय सासेया होनबायनो नङा नों गोजान जायगायाव खारब्लाबो मालाबा नोंनि गामियानो मानसि सासे थांनानै अ दारिया नों बावसो दं होनखारगोन ना जोंखौ होमब्ला मा जागोन मालाबाथ' थांफ्लांथारगोनलै नोंसिनि गामिनि मानसिया बा आंखौबो धनिराम नों बावसो दङ होनगारगोन ना बा मा होननो दालाय माथो खालामनांगौ जाखो होनबाय होमबालाय माथो खालामनांगौ जाखो संसाराव थानायनिफ्राय थायैया साबसिनसोलै ओरै जाबाय दा माथो खालामनांगौ थालानो जेनेबा संसाराव मा खालामनांगौ फैदो होनबायनो अबावब्रा होनबायनो फैलै होननानै लिंलांबायनो बे लिंलांनानै दंफां फांसे बैग्रि दंफां गेरेमसा मोनदोंनो गाखो होनबायनो गाखोदो मानो गाखोनांगौ जाखो बेलाय गाखोलै गाखो गावबो गाखोबायनो फै गाखोदो दालाया एसे माबानो बेहा मोनसेयाव जिरायहैबाय दालाया ओरै माने दसासे जिरायबायनो गाखोबाय माथो खालामना जाखो माबालै आंनाव बिहु फालि दंना मा खालामनांगौ बिहु फालिखौलाय एकदम गेजेर ब्ला बिसिबायनो गोदनाव खा गोदनाव खादो गाहाबो खाबायनो ओमफ्राय दंफां दालायाव खादो होनबायनो गोदनाव खादो दंफां दालायाव खादो
बाज्रुमनांसिगौ ओरै जाबायनो होमबालाय बे फासिनाय जाबाय होनबानो थैखाथारनोसै मालाबा लोगो मोनहैगोन ना जोंखौ होमबा लासिं सिं जाया नामा थैखाथारनोसै जोङो दानो बिदि होननानै ओइ खबरदारलै 1 2 3 होननाय लोगो लोगो बाज्रुमनांगोन सानैबो एखे समान बाज्रुमनांगोन होनबायनो ओमफ्राय बिदि होनब्ला दे होनबालाय होनबायनो 1 2 3 होनहांनायावनो ओइ र' हाब मा खालामनाय जादों नोंसोरलाय होनबानो सासे मानसि फैनानै नुजाफैबाय है मा खालामदोंलै नोंसोरलाय है दे नस्थ'लै बे मानसिया बिदि होनबायनो आरो नस्थ'लै मानसिया थाथ'बाय आरो थिनावसो बाज्रुमनांगौ नालाय थिन मोनस्लाबासै ओमफ्राय ओइ ओंखारबो होनबायनो हाब मा खालामदों नोंसोरलाय होद जों थैनोसै ओरै जाबायनो होद ओंखारबो नांगौबा दा थै नांबायनो ओंखारबोथ' ओरै जाबायनो ओंखारबोबाय जारलालै बेजों होननानै खेवनानै ओंखारबोबायनो आरो ओमफ्राय खाथियाव फैनानै माथो जानायमोन मानोथो थैनो नोंसोरलाय है बिथांनाव दारि नुदोंना नुवाखै होनबायनो गैयाथ' बेनाव दारि होनबाय बिनि नामा दारिया होनबायनो आरो लाजिनाय फैया नामा बेहा होनबायनो बियो सासेया ओमफ्राय सासेया होनबायनो बिथाङा धनिराम नाथाय लोगोआव सिखा खंखाइ लानानै बियो हाजिरा मावनो थाङो बे लाजिनाय फैया नामा ओरै जाबायनो आरो बे लाजिनाय फैया नामा बेनिखायनो जोङो संसारावनो थालिया थैखाथारनोसै मानसिफ्रा धनिराम होननानै गाबज्रियो ओजों हाजिरासो मावनो थाङो जों मानसिफ्रा दारिया होनो नाथाय दारियानो दोंसेबो गैया बेसेबां लासिं सिं घटनाया बिदिसो नामा दे थैनांला नोंसोरो थांदो थांनानै नोंनावबो बिराद दारि जासिगोन आरो नोंनावबो नों दा नोंनि न'खौनो सिनायगोन ना सिनायहैलाथाय सो होनगारबाय बियो हैद नंगौना नङाब्रा मानसि दावबायनो नंगौना नङाब्रा थांदोल' नोंसोर होनबायनो थांदोल' जारलालै बिजों थुदोलै ना थांबायनो थांनानै उनथिं खेबसे नाहरफिनबा गैला मानसिया ब्रैसोल' गैला जाहैबायनो ओमफ्राय बिबो थाङो सानैजों रायलाय थांनायाव है जालायबाय गावहा नायलाय दारि रज'हांबाय माथो जाबाय दारिया है आया जाबायनो आरो दारि रज'हांबाय नोंगौथ'ब्रा नोंना दारि रज'बायथ' आंनाबा मा जाना दंलै न'आव आंथ' सिनायनो हानायसो नंला नांदोंनो बियो ओमफ्राय फोरमान थाना नोंनाथ' दारि रज'बायलै जाबायनो थाङै न'सिमाव हमा जाहैनानै दारिया ना बिराद डिजाइन जाबायनो बिराद समायना जाबाय दारियाबो ओमफ्राय बेहाबो थांनानै बेयावनो थारमोन माब्रैथ' नायदावहाय जालाजोबखोब्रा ओरै जाबायनो न'आनो एखेबारे माबा बिल्डिं जालाजोब्बायनो बिना एकदम दाहोना दिंग्रा एखेबारे मावग्रा दंलाजोबथारसैनो दा बेबादिनो दाना माहाजोन जाबायनो आरो बै मानसिया होनदोंमोननो 12 बोसोरनि उनावहाय आं नोंसिनाव खेबसे थांगोन दे होनदोंमोननो थांदो नोंसोर जेरैबायदि लाजिथावथाव जादोंमोन एबारनिफ्राय लाजिनांला नोंना धोनि जाबाय नोंना दारियाबो रज'सिगोन नाथाय आङो 12 बोसोरनि उनावहाय नोंसिनाव थांगोन आलासि जाहैगोन होनदोंमोन आरोखि दा बेहाबो ओरैबादिनो धोनि जाबाय नालाय माहाजोन जाथारबाय नालाय दाहोना दिंग्रा एखेबारे मावनांलाबो जिरायनानै ओमफ्राय ओरैबादिनो बेहा माने बै माइज्लि बुथुमोना गोदो माइज्लि बुथुमनानै दोनोना माइज्लि दा बेबादि माइज्लि थुमना होग्रा सासे बान्दा दंखायो ओमफ्राय लांनानै बै दुगैग्रायाव दोनहैनांगौ आरो ओमफ्राय दाना बे सायाव जिरायनानै जि दुगैगोन बियो बे माइ सायाव जिरायनानै आरो माइयाव ओमफ्राय बिराद दुगैगोननो ओमफ्राय दुगैखांबाथाय बेखौ ज्राव गारहैनोसैलाय गाबोन आरो दुगैनांगौब्ला सासे माइज्लि थुमनांसिगौलाय आरो बे थुमनानै लांना दोनहैनांसिगौलाय
ओमफ्राय जि बेयावनो जनानै दुगैगोननो एखेबारे दुगैगोननो बेनिफ्राय 12 बोसोरा जागौबायनो दाना बिदिनो दुगैगासिनो दं मालाय अजस्र जोबनो गैया ओमफ्राय 12 बोसोरनि उनावहाय फैबायनो सासे मानसि बिनाव धनिराम फैदोंनो ओमफ्राय सासे सिख्ला ओंखारफोना होनदों दुगैदों माहाजोना दुगैदों जिरायथ' बेयावनो जिरायथ' मानसियाबो नायनो असबा जादोंनो जिरायथ' बेयावनो ओरै जाबायनो ओमफ्राय जिरायगासिनो दं दुगैनायाबो जायाबो जाया दाबो बिराद मोजां दुगैदों मालाय नेनो बालायथारबाय नैबे अबावथो दुगैदों बेलाय बैयाव दुगैदों आं एसे रायज्लायना फैनोसैमोन अबाव दुगैदों बेलाय होनबा बैथिं दुगैदों होनबायनो थांनानै नायहैबायनो नायहैबाय थाइबिनि दुगैनायखौ माहाजोन बे नों जिरायनाया मा बुस्थु बेलाय होनबायनो माइ सामफ्रामबो बिदिनो खालामबाय थाखायो औ सासे थुनना होग्रा दं लाबोनानै फैनांगौ बिनि सायाव दुगैयो आं ओमफ्राय माइ सायावसो दुगैयो दालाय माइ सायाव दुगैयो आगोलावथ' आं माइरं सायावसो दुगैयोमोन होनबावबाय दाना आगोलाव आं माइरं सायावसो दुगैयोमोन दानाथ' आं माइ सायावसो दुगैयो आरो बिनि सिगाङाव आङो माइरंआव दुगैयोमोन दा बे माइखौ मा खालामगोन गारनोसै हाब जानो गैयैफोरनो हरनायबा मोजां जागौमोनदां दुगैखोन्दाखौलाय मानो हरनो मोजांखौनो हरनांगौ ओरै जाबायनो मोजांखौनो हरो आं बे दुगैखान्दाखौलाय मानो नांगौ बेखौ हरा गारहैयो बेखौ बेबादिनो आङो गोदोथ' माइरं सायावसो दुगैयोमोन दाथ' आं माइ सायाव दुगैयो जालायलायबायनो नंगौ नामा दे होमबा आगोलनि बादि जाथोंसै होनबायनो दाना बियो दे होमबा आगोलनि बादि जाथोंसै थादो दे माहाजोन दे आगोलनि बादि जाथोंसै थांबायनो बै आगोलनि न' गेदेर जाफिनबायनो प्राइसल' हालेलुया बे आगोलनि न' गेदेरसो जाफिनबायनो ओमफ्राय दाना थांलायबायनो बेयाव दारियानाव बेहा ओरैबादि माने एखेबारे सान्दुं जों दुगैनानै दारिखौल' ओरै फोसाबगासिनोनो ओरै दारि खानजं गंसे लानानै खानबाय थायोनो थाव फुनोनो माबा फुनोनो एखेबारे बिदिल' आरो बेना एकदम बिराद फोसाबो दारियाबो बिराद डिजाइन गोनां जाहैबाय बेनिफ्राय दारिया जिरायथ' जालायदों जिरायथ' दे जालायदों नैबे ओमफ्राय जायगा होबाय जिरायबाय बेहा दारि फोसाबनायावनो एकदम दिनानो एकदम थाबानो जाया बबावथो मानसियालाय बैथिंजाय सान्दुं ज्रोम ज्रोमाव जिरायदों नांबाय थांना नायबायनो हाब नोंथांना दारिया बिराद मोजांलै समायनाथार होनबायनो दाथ' बारा थिग नंलासो आगोल बिनिखौ साबसिनबावसोमोन होनबायनो आगोल बिनिखौ साबसिनबावसोमोन होनना बुंबायनो नंगौ दे होमबा आगोलनि बादि जाथोंसै आगोलनाथ' मा दारि गैया बे ओंखारलांनाय लोगो लोगो दारियानो गैलानो बिदि जादोंनो आरोखि दा थिग जोंनि मानसिफ्रा माने बेबादिनो दुनाया दं आरोखि सिगां बियो गैखाथारामोन माइ सायाव दुगैदों बियो होनबाय मा माइरं सायावसो दुगैयोमोन होनना बुंबाय बे अभार बुंना लाबायना माने दे होमबालाय गोदोनि आगोलनि बादि जाथोंसै होनना बुंबाय बेनिखायनो इसोरा जोंनियावबो प्रत्येक जोंनाव फैयो फैनानै मा रुबै फैगोन मा स्टिलै फैगोन जों रावबो मिथिया बेनिखायनो इसोरनि फिसाफ्रा साबधान दिनै बिसोरो सिगांनि बादि जाथोंसै होननाय लोगो लोगोनो सिगांनि बादिसो जाबाय सिगां मा दुखियासो थिग बेबादिनो जोंनि जिबनावहायबो बेबादि गथिनोबो हागौ आरोखि बेनिखायनो जोङो साबधान इसोरनि फिसाफ्रा जाहाथे जोङो बे दिन बोथोरा गाज्रि जाबाय मोजां बोथोर मालाब्लाबो फैला बेनिखायनो जोङो दिनै मा इसोरा जि प्रतिज्ञा खालामदों जोंनो
आरो जि जायगाखौ होनो होननानै जोंनो रादाय खाखादों बै रादायखौ जों मोनहैथारनांगोन आरो बै रादायखौ जोङो मोनहैयाबा गोबां दुखु गोनां जागोन जोंनि मानसिनि जिबनावहाय इसोरा बिनाय मानिखौ होयो जोङो जि बिदों बेखौ होयो होनानैबो नायो ओमफ्राय होना नायखांनानै मा खालामो लानानैबो थांफिनो नोंनि बेबहारा थिग नङाब्ला नोंनि सोलिनाया थिग नङाब्ला लानाबो थांफिनगोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो साबधान आरोखि हामबायसै जोङो बेनिखायनो जोङो मोनसे नायनि बाइबेलाव दा जोङो माबायाव नायनि प्रकाशित बाक्य 2 10 जों नायनि তুমি অলপতে যি যি দুখ ভোগ কৰিবা তালৈ ভয় নকৰিবা চোৱা তোমালোকৰ পৰীক্ষাৰ অৰ্থে শয়তানে তোমালোকৰ কোনো বন্দীশালত পেলাবলৈ উদ্যত আছে তাতে 10 দিনলৈকে তোমালোকৰ ক্লেশ হ'ব তুমি মৃত্যু পৰ্যন্ত বিশ্বাসী হৈ থাকা তাতে মই জীবন रूप किरीटि তোমাক দিম नामदों बेनिखायनो जोंनि जिबनावहाय मालाबा बिदिनो परीक्षाफोर फैयो आरोखि परीक्षाफोर फैयो आरो दुखु समस्या फैयो गांनाय उखैनाय बेबादिनो बेमार आजार बेबादिनो गोबां समस्या जोंनि जिबनाव फैयो अब्ला जोंनि जिबनाव जोङो बेबादि फैयोब्ला जोंखौ मा होनो परीक्षा जोंनि जिबनाव परीक्षाफोर बादि बै परीक्षाखौ माने सैतानफ्रा जोंनो होबाय बे सैताना जोंखौ ओरैबादि नासयनो नागिरबाय अब्ला जोङो मा होनदों जों बिराद खस्थ' मोनो दुखु मोनो हाबा जों लायनो इसोरनि फिसा जों लायनो बिराद शान्ति लायनो नाथाय जोंहा बिराद दुखुसो खस्थ'सो होननानै जों गोबां सानफ्लाङो नाथाय मा होनदों ताते 10 दिनলৈকে তোমালোকৰ क्लेश হ'ব जेब्लायबो नोंसिनि जिबनावहाय दुखु खस्थ'आ सफैनाय नङा তুমি মৃত্যু পৰ্যন্ত বিশ্বাসী হৈ থাকা তাতে মই জীবন रूप किरीटि তোমাক দিম जोंनो जि इसोरा प्रतिखा लाखादोंमोन रादाय खाखादोंमोन बै रादाया जोंनो मा किरीटि अर्थात मुकुट बे मुकुटखौ होनो होननानै जोंनो रादाय खाखानाय बै रादाय खाखानाय बादिनो जोङो बेखौ मोननो हागोन बै किरीटिया मा मुकुटा मा जोंनि पवित्र आत्मा Holy Spirit power praise the Lord Holy Spirit power जोंनो बेखौ होनो होननानै जोंखौ रादाय खाखादों बे पवित्र आत्मा नङाब्ला जोङो गसंथाना थानो हाया आरो बे पवित्र आत्मायासो नोंनि दुखु खस्थ' समस्याफोरखौ सैसोनो हानाय शक्तिया बे पवित्र आत्मायासो सहायनो हागोन जुदि नोंहा पवित्र आत्मा शक्तिफोर गैयाब्ला बै दुखु खस्थ' समस्यायावनो नोङो मा उनफिनलांगोन praise the Lord बेनिखायनो जोंनि जिबनाव दुखु खस्थ' समस्या फैब्लाबो जों जुदि गसंथानानै थायोब्ला आरो बै गसंथाहोनो हाग्राया सोर पवित्र आत्मा बै पवित्र आत्मायासो जोङो गसंथानो हागोन आरो बेखौ जोंनो होगोन praise the Lord बेबादि जोंखौ इसोरा गोबांथार बेबादिनो बुंदों आरो मा होनबावदों 3:11 मा होनदों মই বেগাই গৈছো তোমাৰ কিৰীটি যেন কোনেও নলয় এই কারণে তোমার যি আছে তাকে ধরি রাখা होनना बुंदों बे 11 बिदि होनदों मानो होनब्ला आङो थांगासिनो दङ थाबैनो थांगासिनो दङ आङो नाथाय नोंनि किरीटिखौ नोंनि टफिखौ नोंनि मुकुटखौ रावबो लानो हायैफोर बादिनो रावबो सेनानै लानो हायैफोर बादिनो नोङो हमथाना लाखि मोजाङै हमथाना लाखि होनदों धरि राखा मोजां हमथाना लाखि नामदारै बेनिखायनो जोंखौ दा मोनदों बे पवित्र आत्मा जि जायगायाव जोङो अरुणाचल थाङोब्ला जोङो दिनै पारमिट नङाब्ला जों अरुणाचल बारनो हाया आरो मालाबा 500 थाखा ला बारहोहरदो होनब्ला बेखौबो बारहोहरो अरुणाचलना बिदिबो बारहोहरो थाखाजोंबो नाथाय बै समाव थाखाजों बारनो हानाय नङा खोमा praise the Lord थाखाजों बारनो हानाय नङा खोमा बेनिखायनो जोङो मा पवित्र आत्माखौ जोंनो नांथारगोन बै पवित्र आत्मासो जोंनि लाइसेन्स
बै पबित्र आत्मायासो जोंनि पारमेन्ट बै पबित्र आत्मायासो जोंखौ हायख' होगोन बै पबित्र आत्मायासो नोंखौ गसंथानो होगोन बै पबित्र आत्मायासो नोंखौ गिदिर गिदिर खामानि मावनो होगोन सैतान होखारनो होगोन नोंखौ गसंथानो होगोन नोंखौ मेराकुल बायदिसिना गाज्रि मोजां गासैबो गसंथानो हानाय सक्तिया पबित्र आत्मायासो नोंखौ गसंथानो हागोन बेबादिनो जोंखौ बेनिखायनो होनदों नोंनाव जि दङ बेखौ नोङो हमथाना लाखिदो मानोबा सैताना सेनो हायैफोरबादिनो रावबो सेनो हायैफोरबादिनो नों हमथाना लाखिदो होनना बुंदों